हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो फिन बरायबावहरनाय थाबाय जोङो दिनै फेमिलि बेरायनो थांनो नागिरदों आब' गोमै बाबो ओमफ्राय जोंहा ओमफ्राय नोंथांमोना जोबजों नायलांबाय लानांगौ दायो सेफटिनि थाखाय साना ओइ जेनेले एबे कामनि सेफटि ओइ इजा नायनांगौ नैनि आदिखौ नायनांगौ हेलो आब' हेलो what do you guys up to सबस्क्राइब आदि चेनेल होनना बुं subscribe आदि चेनेल लोगोफोर जोङो दिनैहाय उरपेट बिलाव बेरायनो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बे उरपेट बिलानो जाहैबाय मा होनो जोंनि लवार आसामनि बयनिख्रुइबो देरसिन बिल आरो लोगोफोर नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थादो बिला माबायदि ओमफ्राय माबायदि डेक'रेशन खालामनानै दोनदों इयावहाय पार्क बादि खालामदों आरोना जोङो फैयै फैयैनो नै आगिया सफैबाय आरोना ओमफ्राय बे आगियानि ससे थांनानैनो राइट लानांगौ आरो ओमफ्राय नै फैनानै जोङो खाथियाव सफैबाय उरपेट बिलनि दा जोङो लामाखौ नायगिरगासिनो बबेथिंजाय ओमफ्राय नै फाइनालि जोङो लामाखौ मोनबाय फैबाय इथिं जि माने जेथिंबो लामाफोरखौ बन्द खालामनानै दोनजोब्बाय आरोना इथिंबो हाबनो हाला नङाबा जेथिं मोनो बेथिंनो हाबनो हायोमोन दा माने बन्द खालामना दोनदों लामाखौ लोगोफोर नायलांबाय थादो ओइ नायनांगौ आदि नायनांगौ एबार बुंद' जाजांबाय इथिंजाय नै जोंहा सासेया फैसा होनो थांदों माने इथिंजाय गाखोग्रा जायगायाव इथिं न' बानायना दोननायावहाय इयाव थांनोबा माने सासेयाव 10 थाखाफोर लायो आरोना ओंखायनो बेयाव फैसा होनो हांबाय सासेया ओमफ्राय जों बेयाव दा एन्ट्रि खालामनोसै लोगोफोर बे नावआव गाखोनानैबो बेरायनो हायो आरोना ओमफ्राय जोंनि फैनाया गोबाव जाबाय मोनाबाय ओंखायनो दा माने बन्द खालामथ'दों आरोना नङाबा जोंबो इयाव गाखोनानै ओइसिम गोजानसिम ओइ मा होनो न' लुनाय दङ आरो ओइ गोजानसिम बेसिमबो माने बेरायनो थांनो हायो आरो लोगोफोर नावजों ओइ गोजानसिमबो बेरायनो हायो आरोना ओइ नुहुरनाय न'आ बेसिम थांनो हायो नावआवहाय ओमफ्राय दिनै जोङो मोनानानै फैबाय ओमफ्राय अखाबो बिराद फैगासिनो नै आङो अखानि थाखाय बिराद खारनांबाय आरोना लोगोफोर सिजाबाय आङो आधा आधि बेबायदि जादों ओमफ्राय जोंनि केमेरामेना इयुननो थालांबाय जोङो इयाव सहैबाय आरोना लामाथिं ओमफ्राय सासेया इयुन थालांबायमोन ओमफ्राय बेबो जि खारलांखाबाय आरो होमबाबो माने सिजाजोबखाबाय जोङो बयबो सिजाबाय नङाब्लाथ' बिराद मोजाङै माने टाइम स्पेन्ड खालामनो हागौमोन थान्दा बार बरिया बारगासिनोमोन नाथाय उपाय गैला अखानि थाखायनो जोङो बेयाव थानो हानाय नंला माने जों थांनांसिगोन थानानैबो मा जाबावनो अखा सिजानानै नायनो हायाना बेबायदि बुंनानै ओंखायनो थांनो नांसिगोन लोगोफोर नै जोङो फैनानै गारि गाखोबाय
ओमफ्राय जोङो बे बिलनिनो जिं-जिंथिं माने नायलांगासिनो आरोना माने गासै जिंथिं माने लामा दङ इथिं ओमफ्राय जोङो इदिनो थांगासिनो ओमफ्राय जोङो हाजो नुहुरनायनि खाथियावसो दङमोन आरोना ओमफ्राय जोङो इथिं फैबाय बिराद गिदिर एरियाया ओमफ्राय जोङो इथिंबो मा दङ होननानै नायलांखानो होननानै ससे फैनायमोन आरोना ओमफ्राय इथिं ओंखारलांनो हायो ना हाया होननानै ओमफ्राय नै जोङो बेबायदि जायगायाव सफैबाय आरो इथिंजायबो बेबायदिनो माने इदि न' आरि दखान माबा माबि दङ आरोना ओमफ्राय जोङो मिथियामोन आरो ओमफ्राय जोङो फैदों हामबाय ओमफ्राय जोङो बेयाव ओंखारासै जोङो इथिंजाय लामा दङना गैया होननानैसो नायनानै फैनायमोन ओमफ्राय इथिं लामा गैलामोन लामा ब्लक खालामनानै दोनदों ओंखायनो जोङो बे जायगानिफ्राय आरो गिदिंनानै फैफिननांदों आरोना लोगोफोर जोङो फार्स्टआवहाय जे साइडआव थांदोंमोन बेयाव मात्र मोनसेल' न' लुनानै दोनदों आरोना ओमफ्राय दासो गोदानै बानायगासिनो नाथाय बेसो मेन भिउ पइन्टआमोन आरोना नाथाय जोङो मिथियाखै ओंखायनो जोङो बेयाव थांग्रोदों ओमफ्राय जोङो इयाव फैगौमानि अखा हानानै मानसिफ्रा सिजाजोब्बाय ओंखायनो जोङो ओंखारदिया लोगोफोर नै जोङो बे जायगानिफ्राय आरो गिदिंनानै फैफिनबाय बिथिं ओंखारलांनाय लामा गैया बेनिफ्राय ओंखारना जोङो लोगोफोर एसे शपिंबो खालामबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ' बेयावनो एसेनोसै बाय